खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। बाक्सानि मसफ्राव मानसि लांखारनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। बिटिआरनि हालामाव मानसि लांखारनाय जाथाया बांदों। नोरोम आखु दिन्थिफ्लाना गोरिब आइजोफोरखौ बायदि बायदि खाबु होगोन होनना नंखाय बाथ्रा बुंफ्लाना गुबुन रायजोआव मानसि लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ बजालि भबानिपुरनि गुलियार सालु आली होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दिल्लीनि हाटआव आगु रंजालि बैसागु फालिनाया मैया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बर' हारिनि राव आसार खान्थिफोरखौ बुहुमाव सिनायथि होनायनि थांखिजों एबसु आरो दिल्ली बड' एस'सिएशनआ लोगो नांनानै बे साननैनि हाबाफारिखौ खुंदोंमोन। बर' हारिमुवारि फोरबोखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन मैया एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे हाबाफारियाव नुजाथिनाय बयबो बर' माहारिखौ जौगा माहारि हिसाबै गायसननो थाखाय खोथा होदों होनना फोरमायो। बे हाबाफारियाव मैया कलागुरि बिष्णु प्रसाद राभानि फिसाज्ला प्रिथिराज राभानि बिथाङा थांदोंमोन आरो बर'नि जारिमिननि खोथा बाथ्रा बुंदों। आरो लोगोसे दिल्ली सोरखारनि एमएलए लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन होनना बुंदों बिथाङा। जोबोद दुखुनि खौरां, सारअन्थाइ गावनायजों बर' फिसानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव दुखुनांथाव जाथाय। सारअन्थाइ गावनायजों सासे फरायसानि जिउ खहा। जिउ गोमानाय फरायसाखौ बोरिमाखा गोजौ फरायसालिनि थाखो 10नि फरायसा अनसुमा बर' होनना मिथिनाय जादों। थैनाय फरायसा फरायनाय लिरनाय आखल आखुआव मोजांमोन होनना खोनानो मोन्दों। तेजपुर महेन्द्र डिलारनि दाखायत जाथायजों सोमोन्दो थानाय सा6 दाखायतफोरखौ हमबाय। सनितपुर जिल्लानि गिदिर देरहानाय सा3नि गेजेरावनो हमनो हायो दायनिगिरिफोरखौ। 8 एप्रिलाव जादोंमोन जाथाया। तेजपुरनि बेबेजिया महेन्द्र डिलारनिफ्राय गंस्नि बलेर' गारिफोरखौ लुथिना लाना थांदोंमोन। सा6खौ हमबाय, लोगोसे गासै गं4 गारिखौबो बोखांनो हादों। मैया बेलासि समाव एसपि धनन्जय पि धन'आ बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोसावो। मिथिना मोननाय बादिब्ला बे दाखाथिनि जाथायखौ सा12नि दोलोआ खालामदोंमोन। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोनजोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।